गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगोन। दिनैनि बे समाव आं फोरमायो। मैयानि थांनाय 26 जानुवारि सानाव आसामनि हेमन्त बिश्व शर्मा सारा माखासे बिटिआरनि गामि दाजाबनाय जेरैबायदि सानजानि माखासे बै समनिफ्रायनो बर'फ्रा गिबिसिन बर' हारिनि दावहा होननानै बुंबाबो, बर' हारिनि जारिमिन फार्स्ट जारिमिन होनबाबो, गिबिसिन बर'फोरनि दावहाथिलि बा गिबिसिन बर'फोरखौ आलाय सिलाय आसामिसफ्रा जेब्ला न' बां सावदों, माखासे खारसि बिरसि जायफोरखौ दानथारदों, गुफुर हालामनि गिबिसिन गुफुरनि जारिमिनखौ लानानै दिल्लीयाव सावरायलायनाय जादोंमोन। बेसेबांबा सम आन्दालन खालायनानै गिबि खेबनि माखासे भारत सरकारजों आसाम सरकारजों माखासे एकर्ड खालायनायनि सायावबो फैमाल जादों आरो नैथि एकर्डआवबो फैमाल जादों। थामथि एकर्डआव जेरैबायदि फैयै फैनानै मैयानि सानाव हेमन्त बिश्व शर्मा सारा जेरैबायदि 26 जानुवारिनि सानाव माखासे खोथाखौ बिटिआरजों माखासे गामिखौ, सानजानि गामिखौ सोफादेरनाय जाथों बा जागोन, बेफोरबायदि माखासे खोथा बुंनायनि सायाव बुंनो बायध'था जानाय माखासे खोथाया सोरनिफ्राय जादों? गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं जाय दैदेनगिरिफोरखौ हरनि साननि बै समनि माखासे सिनियर दैदेनगिरिफोर, जायफोर मेलेमजिबिफ्रा बर' हारिनि माखासे सान्थौगिरिफ्रा जेरैबायदि रायदों साननि हरनि, बिथांमोनखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे हेसार होग्रा दैदेनगिरिफोरखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे गोजोननाय जासियो। लोगोसे जाय आबसुनि दैदेनगिरि, जायफोर इउपिपिएलनि दैदेनगिरि, जायफोर बिटिआरनि सागानगिरि दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि रायजादों, बुंजादों, माखासे बेबायदि माखासे बखिजानायखौ सैज्य खालायनानै जेरैबायदि बिथांमोना नाजासोमदों, नाजासोमनायनि गेजेरजों दिनै बिथांमोना गावसिनि बिबानखौ बिदा फंबाय, बिमा बिफा, बिदा फंबाय जिउ गोमानायफोरखौ दिनैसिमबो सोरबा दैदेनगिरिफ्रा दिनैबो बावनो हाया, बा रायजो राजाफ्राबो बावनो हाया। बयनिबो जाय बर' हारिनि उन्दै गेदेर बै समनि दावहानि जारिमिनफोरखौ गोसोखांबा दिनैसिमबो रावबो बावनो हाया। बेफोरनि थाखाय दिनै बुंनांगोन, जायफोर रायजाग्रा, जायफोर बखिजाग्रा, बिथांमोनखौबो हाजासे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेबायदि धैर्य थाबासो खामानिफोरखौ मावफुंलांनो हायो। नाथाय जायफोर मैयानि समाव जेरैबायदि रंजादों, ना बेदर जादों, नाथाय मैयानि समाव जेरैबायदि माखासे हानजानि लोगोसे रायजो राजाफोर बयबो, गासैबो नङाबाबो माखासे रायजो राजा गुबुन गुबुन हानजाफ्रा एटम बम गावदों, हाजासे बेसेबांबा गिदिर गिदिर खोमा रिंलायनाय जायगा जायगा थानो हालायै बम गावदों। बेबायदि रंजा बाजा बयनिबो गोसो गोरबोआव खुसि। नाथाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं रायजो राजाफोरनि खाथियाव आं फोरमायो, जायफोर रंजादों बाजादों बिथांमोना एसेबाबो बेसेबांबा सम गुफुर हालामनि जारिमिनखौ लानानै बयनिबो गोसोआव बोराबनाय दंमोन, बयनिबो गोसोआव जोंखांनाय दंमोन। नाथाय मैयानि समाव गुबुन गुबुन हानजा रायजो राजाफ्रा जेरैबायदि हेमन्तनि खुगानिफ्राय खोनानो मोननाय लोगो लोगो बयनिबो गोसोआव रंजादों। आंनि गोसो गोरबोनिफ्राय जायफोर रंजागिरिफोर, रंजानायनि थाखाय हाजासे आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर। लोगोसे आं नैबेखौसो आं बुङो, आंनि पार्सनेलि जायफोर जोबथेसालियाव थानाय, सोरनि थाखाय बिटिआरनि माखासे एकर्डआ जादों, जाय बिर जोहोलावफ्रा हरनि साननि बे गुसु गोसा जायगायाव जेरैबायदि बैसांबो नङा, प्लास्टारनि सायाव कम्बल गांसे गांसे बनानै उन्दुनो बायध'था जायो। बे बिथांमोनखौ गवागौमानि आंनि गोसो गोरबोआव मालाबाबो गोसोआव गोजोननाय गैया। नाथाय आंनि जोनोम गामिया मैयानि
हेमन्त बिश्व शर्मा सारनि बुंनाय माखासे प्रसेस बायदियै आंनि जोनोम गामियाबो हाबदों। नाथाय आं लेखा गोरोंफोरनाव सोङो फंसे बाथ्राखौ, बै गामि दरसे, बै गामि दरनै, बै दरबा, फास नैनिफ्राय सेसा दैसिम गुफुर आलुफारानि जेरैबायदि बेसेबांबा रिउ आसामाव देरसिन डिस्ट्रिक्टनि गोलावसिन देरसिन होनना बुंबा सनितपुर बुंनो हायो। बेबायदि माखासे गामियाव 50टा जुदि बर' गामि सोयोब्ला अब्ला एसेबाबो हिसाब खालायोबा बेसेबां फाराग दं। नाथाय बेखौ लेखा गोरोंफ्रा माखासे मेलेमजिबिफ्रासो बुजिगोन। जों गुदि खिथाजों गासिबो खोथाखौ स्पष्ट बुंनो रोंनाय नङा। अब्लाबो माखासे आं रायजो राजाफोरनाव सोङो, माखासे मेलेमजिबिफोरनाव सोङो, मैयानि जिबायदि माखासे खोथा बुंनायफ्रा हेमन्तनि माखासे बुंनाय खोथाफ्रा जुदि सैथोब्ला आंनि गोसो गोरबोआव एसेबाबो आंहा गोसोआव गोजोननाय दं। नाथाय आंहा रंजा बाजा मिनि खुसि गोसो गोरबोआव मालाबाबो जेब्लासिम जोबथेसालियाव थानाय, जेब्लासिम आबसुनि सोमावसारनायाव केस जानाय, बिलटिनि सोमावसारनायाव केस जानाय, एनडिबिनि सोमावसारनायाव केस जानाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि जोहोलावफोरनि केसफ्रा जुदि उदां जायागौमानि, जोबथेसालियाव थाग्राफ्रा जुदि उदां जायागौमानि आं मालाबाबो रंजानाय नङा आरो मालाबाबो गोजोननाय नङा। बिनि थाखायनो आं खावलायो साफ्रोम बर' रायजो राजाखौ आं मोनसे सोंलु सोङो। बारस' बुरस' माखासे पइन्ट जादोंबाबो आं माखासे मेलेमजिबिफ्रा, रायजो राजाफ्रा, आंनि चेनेलनि नायगिरिफ्रा एसेबाबो गोरोबनानै बुजियोबा, माखासे खोथाफोरखौ जुदि गोरोबनानै खोनासंनानै बुजिदोंब्ला आं माखासे खोथा सोङो। हेमन्त सारा हारसिङै जुदि बेफोरबायदि प्रसेसखौ लाजोबनो हायोब्ला आसामनि ट्राइबेल माहारिया, जोंनि बर' माहारिया मालाबाबो हाजिरा मावलायनानै जानो गोनांथि गैया। बेखौसो आं फोरमायो। नाथाय माखासे जों खोनाबोनाय माखासे समाव जों माखासे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनदों, जेब्ला 26 जानुवारिफ्राव सोरबा अबेबा जायगायाव बमाजों थैनाय, सोरबाया अबेबा जायगायाव माखासे सरकारि आर्मि पुलिसफ्रा जेब्ला दावहायाव थैदों, अन डिउटियाव थैनायफोर न'खरनि, जायफोर मालाबा समाव हरखाबै सोरबा आफादफोरनि आखायाव थैनो गोनां जानाय न'खरफोरखौ जेब्ला जोंनि माखासे बर' दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय जों खोनाबोदोंमोन, मालाबा जों ससियेल मिडियायाव खोनाबोदोंमोन, गुबुन गुबुन माखासे दैदेनगिरिफोरनि 26 जानुवारियाव बुंनाय रावफोरखौ न'खरनि मानसिफोरनो साख्रि होगोन, सोलिनो गोनां माखासे न'खर खुंलांनायाव असुबिदाफोरखौ नायलांगोन, बै समनि माखासे भारत साधीननि थाखाय दावहा नांनाय जायफोर न'खरफोरनो बेबायदि माखासे 26 जानुवारियाव बुंबोनाय माखासे आसामनि दैदेनगिरिफोरनि रावफोरखौ अनेक खोनाबोबाय। नाथाय जों अबेबा खोथाफ्रा दिनैसिमबो जाफुंनाय जों नुवाखै। नाथाय जों दिनै बयबो बर' हारिया अधिकार दं बुंनो। आं सिगांबो बुंबाय थादों आरो जोंनि माखासे बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा बुंदों, आखाइजों आथिंजों दाथां, खुगाजों एसेबां बखिनो बखि, सोरनिबा गोरोन्थि नुनाय, सोरनिबा माबा मोनसे खामानि जाजोबै बेखौ बयहाबो बुंनायनि मोन्थाय दं। नाथाय जों दिनै मा खोनाखो, मा नुखो, मैयानि समावनो जों बांसिनै माखासे आबसुनि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय सोरबा दैदेनगिरि बिबानाव थानाय, सोरबा दैदेनगिरिया बुङाखै जानो हागौ, नाथाय माखासे गेजेर लेभेलनि माखासे बिबानगिरिफ्रा ओरैबायदि गाव गावखौनो माने गौरब देखायबाय, जायफोर बै समनि बिटिआर सिमाया बाराया माखासे दैदेनगिरिफोरनि भुलखौ बुंनाय, बिथांमोना मैयानो थफ्ला लानानै खारनांगौ। बिथांमोना मैयानो बिटिआरनि सिंनिफ्राय बा माखासे सिमा बारायनाय जाफुंनायनि थाखाय माखासे रायजो राजाफ्रा जायफोर दैदेनगिरिफोरखौ बुंग्रा, जायफोर दैदेनगिरिफोरखौ बखिग्रा, बे बिथांमोना मैयानो थफ्ला लानानै खारनांगौ। जायफोर साफा सानै आबसुनि
बिबानगिरिफोरनि खुगानि रावा, अब्ला सोर दुंहाव दुंहाव थासारि खोथाफोरखौ बुङो? जों नैबेखौसो नुबाय थादों। बिनि थाखायनो आं बयखौबो खावलायो, बयहाबो बुंनायनि मोन्थाय दं। बयहाबो माखासे खोथाखौ सोरबा दैदेनगिरिया जेरैबायदि बुंनाय, जेरैबायदि बुंबोनाय 6 मासल' टाइम लादोंमोन, थिगानो कर'ना जाबाय। नाथाय मैयानि बे समखौ जेरैबायदि हेमन्तआ माखासे गामिखौ बुंबाय, बयनिबो गोसो गोरबोआव गोजोननाय मोनबाय, बम गावबाय, रंजाबाय, बेदर जाबाय, थाखा फैसा बमा गावनाय, बेदर जानाय थाखा फैसाखौ सोरनिफ्राय मोनखो? जियानो जाया मानो रायजो राजाफ्रा खांनानै जादोंबो जानो हागौ, रायजो राजाफ्रा गाव गावनो बायनानै गावदोंबो जानो हागौ। दुंहाव दुंहाव थासारि, बेफोरबायदिखौ जुदि नाम बुंनानै जुदि खारियोबा, सोरखौ जुदि नाम थांखिनानै बुङोबा लाजिगोन। बिनि थाखायनो आं खावलायो, जायफोर माखासे माहारियारि आफाद आबसुनि साफ्रोमबो आबसुनि दैदेनगिरिफ्रा बेबायदि नङा। सानैसो बिथांमोना गावसिनि माखासे स्वभाब, गावसिनि माखासे आखलफोरखौ बेबायदि गौरब देखायनाया हारिनि गेजेराव मालाबाबो मोजां थासारि नङा। बेनि थाखायनो आं खावलायो, साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ, जाय खुथाब खुथाब हर सान बुंग्रा रायग्रा, बिथांमोननि दारै हेमन्तआ मैया बुंनो बायध'था जादों सानजानि सिमाफोरखौ। जायफोर हर सान बखिग्रा बे दैदेनगिरिफोरखौसो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हाजासे गोजोननाय जासियो। आरो जायफोर नाम थांखि बुंजाग्रा दिपेन बर', प्रमद बर', गबिन्द, गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ खुलुमनांगोन। नाम थांखि जायफोर रायजानाय, बखिजानाय, बेबायदिखौ धैर्य थानाय बेबायदि दैदेनगिरियासो दैदेनगिरि जों बुंनांगोन। जायफोर नांला बंसा आबसुनि बिबानाव थानानै जायफोर सोरबा दैदेनगिरिफोरखौ गुदि मोनथिया, बिजौ मोनथिया बखिलाबायग्रा मेलेमजिबिफोरखौ, बेबायदि माखासे बिथांमोना आबसुखौ बदनाम खालामनो थाखाय बिथांमोना बिबान लानानै गोदाव सोराव खोथा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। बेखौसो आं खावलायो। लोगोसे आं सोंबाय थादों, माखासे गुबुन गुबुन चेनेलनि बिथांमोना गुफुर बियार चेनेला गोजोननाय दंना गैया? आं बुंदों, आंनि जोनोम गामिया हाबदों आरो बेबायदि माखासे गिबिसिन बर'फोरनि जारिमिन होनना बुंबा गुफुरा बेसेबांबा समनिफ्राय थगायजायै जाय जोंनि हारिखौ गादबग्रा सोबख'ग्रा, जोंनि हारिखौ थेर बेथेर खालायबोनाय जाथिनि खुगानिफ्राय मैया बे खुगानि रावा गदों। बेबायदियाव आंहा गोसोआव गोजोननाय दं। भारत सरकारनि माखासे दैदेनगिरिफ्रा इनकुवारि खालायनानै, आसाम सरकारनि माखासे मेलेमजिबिफ्रा इनकुवारि खालायनानै बर'फ्रा बेसेबांबा गिदिर गिदिर केस होजासेयावबो, बेसेबांबा गोबाव जेलाव दोनसेयावबो बर'फ्रा जेननो रोङा। बेफोरनि थाखायसो दिनै हेमन्तनि खुगानिफ्राय माखासे खोथाखौ गनो गोनां जादों। आरो जोंनि बर'फोरनि मोननो गोनां आरो बिटिआरनि दफाफ्रा बेसेबां सम दंबावो? जों बुंनांगोन, जायफोरनि रंजा बाजा बिथांमोननि खुगानिफ्राय आं सोङो, माखासे जोंनि बर' चेनेलफोरनिफ्राय आं सोङो, जेरैबायदि सोरनि थाखाय एकर्डआ जादों आरो बर' हारिया सोरनि थाखाय दिनैसिमबो थांनानै बर' रावा दं? जों बेफोरखौ हरखाबै माखासे गारबोनाय समफोरखौ बावबा जानाय नङा।